फिल्डफोराव खारहोलाबायदोंमोन दिनै मा खालामखो माथो जोङो सासेबो सेंग्रा सिख्लाखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि पेरामिलिटारि फर्सेस लोगोसे आर्मियाव रिक्रुटमेन्ट होनाय जोङो नुवाखिसै। थांनाय समफोराव बिटिआर सरकारा बिटिआरनि लाइमोनफोरखौ प्रेक्टिस खालामहोनाय फिल्डआव खारदिंहोनाय आर्मि मिलिटारि फर्सनि साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय बेफोर बाथ्राखौ दाबो मावफुंनो हायाखै होनना बुंदों मानगोनां बिपिएफ हान्जानि बिनन्जय ब्रह्म बिथाङा। नोंथांमोना जोबजासिम नाय गोख्रों रावजों बुंदों बिटिआर सरकारखौ मोनसेबो खामानि मावनो हायाखै, खुगाल'। बे बाथ्राखौ बुंदों बिनन्जय ब्रह्म। नोंथांमोना जोबजासिम नाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, निस्सय बुजिगोन मा बाथ्रा बुंदों बिनन्जय ब्रह्म बिथाङा। नोंथांमोना जोबजासिम नाय, बिनि उनाव कमेन्ट हो आरोना। दिनै बिजनी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थुरिबारि ब्लकनि वार्कार्स मिट दङमोन, लोगोसे मागोनि मोनसे सेलिब्रेशन बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बावहाय गोबां माने रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोङो फैबाय थानाय समाव जानो गोनां जितु बिटिसि काउन्सिल इलेक्शन, बे इलेक्शनाव थुरिबारि ब्लकखौबो जोङो गोबां बुरजा भट मोननानै देरहागोन दिनै मोनसे रोखा जाबाय। खारन बावहाय जोङो इयुथनि, वमेननि, पेरेन्ट बडिनि गोबां सेल कमिटिनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा दिनै बाहागो लादों आरो जोङो आथिखालनि इउपिपिएल सरकारखौ जोङो मोनसे खोथा सोंखारिदों जे बिथांमोना थांनाय 2 बोसोर 3 बोसोर आवगाय जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै आर्मी पेरामिलिटारि फर्सेसआव साखरि होगोन होननानै गोबां मानसिखौ प्रेक्टिस खालामहोदोंमोन, फिल्डफोराव खारहोलाबायदोंमोन। दिनै मा खालामखो माथो जोङो सासेबो सेंग्रा सिख्लाखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि पेरामिलिटारि फर्सेस लोगोसे आर्मियाव रिक्रुटमेन्ट होनाय जोङो नुवाखिसै आरो गोबां जोंनि बेकार सेंग्रा सिख्लाफोरा बिथांमोननि बुंनाय लेखायैनो माने साख्रि मोनमारगोन साननानै गोबां खस्थ' खालामदोंमोन। खिन्थु सेंग्रा सिख्लाफ्रा जाबायदि खस्थ' खालामदोंमोन, बेरेफुंजा सिखारनानै खारलाबायदोंमोन, फिजिकेल ट्रेनिं खालामलाबायदोंमोन, खिन्थु बिथांमोना दिनै सासेबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ पेरामिलिटारि फर्सेस लोगोसे आर्मी बेबायदि माखासे माने डिफेन्सनि साखरियाव बिथांमोना सोस'नो हायाखै आरो सेंग्रा सिख्लाखौ बिराद गाज्रि थगायबाय। सेल्फ हेल्प ग्रुपखौ मानो थगायखो बिथांमोना? माथो सरकारानो जोबनोसै, बारा दिनानो गैला। दा फैयै फैयै सरकारा जोबनोसैयावबो मोनसेबो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना 75,000 होगोन होननानै जा खोथा होदोंमोन बेखौ दिनै होनो हायाखिसै। जोंनि आबादारि बिथांमोनखौ थगायबाय। गोबां माने डिजिटेलनि खोथा बुंदोंमोन, डिजिटेल जुगनि गेजेरजों बिथांमोना आधुनिक माने खेथि खालामहोगोन होननानै बायदिसिना खोथा होदोंमोन। दिनै भिसिडिसि वाइसआव ट्रेक्टर रानना होगोन होनना बेखौबो मावफुङाखिसै। भेन्सार स्कुलनि टिचार्सफोरनि स्कुलखौहाय माने प्रभिन्सियेलाइजेसन खालामनानै होगोन होननानै बुंदोंमोन, बेखौबो मावफुंनायासै। दा जोङो फारफ्रोमथिंबो हिसाब खालामनानै नायोबा बिथांमोना दिनै जिर' जाफैबाय। डेभेलपमेन्टआ जिर'। दिनै बिजनीआव इउपिपिएल सरकारनि समाव नुनाय मोनसेबो दिनै इनफ्रास्ट्राक्चार जों नागिरनानै मोना आरो बिथांमोना मावनानै दिन्थिनाय एग्जाम्पल जों नागिरनानै मोना। स' बेनिखायनो दिनै रायजो राजा बिथांमोना फिन परिबर्तन नागिरनानै बिपिएफआनो साबसिन, बिपिएफनि समावनो गोबां रायजोफ्रा डेभेलप जादोंमोन, बिजनी ओनसोला जौगादोंमोन, बे खोथाखौ दिनै सावरायदों आरो हाग्रामा महिलार सेरखौनो फिन सिफ जाजानायखौ रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों आरो जोङो सानो 2025 सनाव जोङो गोबां बुरजा सिट देरहानानै एमसिएलए देरहानानै फिन हाग्रामा महिलार सारनि दैदेननायावनो बिपिएफआ सरकार दागोना दिनै रोखा जाबाय। प्रबिन बर'आ मोनसे टाइमाव बिपिएफनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथाङा खैथामान बोसोर बिथाङा कंग्रेसआव लिडारशिप लाहैनानै खामानि मावदोंमोन। दा बिटिसि ओनसोलावथ' कंग्रेस बा अन्यान्य नेशनेल पार्टिनि खामानि मावनानै जेबो लाब गैया, बे खोथाखौ बिथाङा नुबाय आरो दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारि सारजों गुबुन दैदेनगिरिया जेबो रुजु जाया। दा बिटिसिआव राजखान्थि खालामनांगौबा बिपिएफनि अनगायै दस्रा राजखान्थि हान्जा खालामनानै जेबो लाब गैया। दा बे खोथाखौ मोनदांफिननानै प्रबिन बर' बिथाङा मोजाङै बुजिफिननानै आरो फिन बिपिएफआव जइन जादों। बिथांखौ जोङो बिपिएफनि जानानै वेलकाम खालामदों, मानोना बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि आरो फिन माने गोख्रों लिडारशिप लानानै खामानि मावगोन, जों बिथांखौ माने आसा खालामदों आरोखि।